माथो नोङो सावथालनि फिसाजोखौ खावना लायनो नागिरनाया दुमना हरदो मायबा दोलाबोदोंबालाय पानिखौ खामानि मा दुमजालाबायनांगौरा दाब्लिउ जसिनासो बारना जौबावदों आं बेयावसो जागोनखौ नुदों बडिफ्रा एम्बु बायदि आं बिसोरबा दांनो हागोन हालालै नोंजों हाला माथो सान्दि नोंलाय मा मुलाबायखौब्रा सामफ्राम नामसि खिफिनो नामाब्रा तात आंलाय मा खिफिलाबायनांगौ दानि बावैसो दुगैना फैथारदों आं बडि स्प्रे सारफोबावदोंसो नुवाखै थास' बिबार बायदि मोनामदों मा नांलाबाय थाखोब्रा नोंसोरलाय हनै लामाथिं सोर बुंदों नाफामा सोलायबाय गोजानिफ्राय मोनामखायो मोनामब्रुंब्रुंनो गोबालुलु तो नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनोब्ला डिसक्रिप्शनाव लिंक होनाय दङ डिबि प्रडाक्शन नैबे स्क्रिनाव होबाय थानाया नोंथांमोना गोबाङानो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होब्लानो जाबाय जाहाथे आङो गोदान शर्ट मुभि गोदान बर' मिउजिक एलबामफोर हगारोब्ला बयनिबो सिगां नोंथांमोना नुग्रोनो मोनो आं बे चेनेलखौ खुलिनायनि जाहोनानो जाहैबाय लोगोफोर आंना चेनेला ब्लगल' भिडिअ होबाय थानाय जाबाय नालाय माने लगाय मोनदेर जाजोब्बाय बिनिखायनो आङो मिउजिकनि थाखाय नैबे डिबि प्रडाक्शनखौ खुलिनाय जादों बेहाय आङो मिउजिक एलबामफोर हगारगोन आरो बेजों लोगोसे शर्ट बिदिनो फानि कमेडि भिडिअ हगारनो नाजागोन आरोना लोगोफोर नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोनोब्ला नोंथांमोनखौ आसा खालामो आङो आंनि चेनेलखौ एसे लोगोफोरनिसिम शेयार खालामनानै होगोन होननानै आरो बिदिनो नोंथांमोना जिबायदि अनबोदों आंखौ सिगांनिफ्रायनो नैबे चेनेलावबो आङो नोंथांमोननि सापर्ट मोनगोन होननानै मिजिंथिबाय तो नोंथांमोना फैबाय थानाय समफोरावबो आंखौ बिदिनो सापर्ट होलांबाय थागोन आं नोंथांमोननि थाखाय बिदिनो मोजां गथ'फोरनियानो होन गेदेरफोरनियानो होन आरो आंनिबो एलबाम फैगासिनो दङ बे चेनेलावनो लोगोफोर बिदिनो दैज्लांनि एलबाम फैगोन दायो आङो माने दैज्लांनि थाखायबो हालेवनो गोनां जादों दा खोथियाबो फोनो गोनां जादों बहुत खामानि आरोना बेनिखायनो आङो टाइम टु टाइम भिडिअ होबाय थानो हायाखै बे चेनेलावबो आं ब्लगखौ लाबोबाय थानो हायाखै लोगोफोर आरो आंना चेनेलाथ' नोंथांमोना मिथिजोबखाबायानो आंना मोनब्रै चेनेल जाबाय दिनैसिम चेनेला जाहैबाय मोनसेया डिबि प्रडाक्शन नैबे दा डिसक्रिप्शनाव होनाया एलबाम बानायबाय थानाय जागोन बेहाय एलबाम आरो शर्ट मुभि नुनो मोनबाय थागोन डिबि प्रडाक्शनाव मोनसेया जाहैबाय डिबि टेक्निकेल इउटुब चेनेल नैबे डिबि टेक्निकेला जाहैबाय नोंथांमोना इउटुबनि फारसे माखासे मिथिनो गोनां खोथा दंब्ला नैबे डिबि टेक्निकेलाव नैबे स्क्रिनाव होनायाव नोंथांमोना बेहाय मिथिनो मोनगोन इउटुब चेनेल बोरै खुलियो बोरै मनिटाइज खालामो बोरै गुगल एडसेन्स पिन एप्लाइ खालामो बेफोरनि फारसे अल डिटेल्स मोनजोबगोन नोंथांमोना कमेन्ट खालामनानैल' सोंहरब्लानो जाबाय डिबि टेक्निकेलाव बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय दा बड' कापोल नैबे स्क्रिनाव होबाय थानाया बे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेहाय गोबां आङो आंनि बुरिजों आरोना हाम्फेजों बेहाय माने ब्लग भिडिअ लाबोबाय थायो आरो नोंथांमोना जि नायगासिनो दङ बेथ' दैमु बसुमतारी इउटुब चेनेल नोंथांमोना गोबाङानो बेखौ अनसायबोबाय गोबाव समनिफ्रायनो नोंथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आसा खालामो उनाव फैबाय थानाय समफोरावबो नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै थ' लोगोफोर आंनि दिनैनि बुंनाय आरो दिनैनि भिडिअआ एसेनोसै आं बांद्राय गोबाव खालामनो सानला दिनैनि भिडिअखौ उनफोराव फैबाय थानाय समफोरावबो बिदिनो आंखौ सापर्ट खालामगोन होननानै नोंथांमोननि अननाय मोनगोन होननानै मिजिंथिबाय भिडिअआथ' बोरै जादों बोरै जायाखै नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों कमेन्ट खालामहरलायलायदो जिनाखि डिबि प्रडाक्शननि सिङाव डिबि प्रडाक्शन इउटुब चेनेलनि सिङाव नोंथांमोना बे कमेन्ट खालामदो नोंथांमोननि कमेन्टफोरजों एसे आङो एक्टिंफोरखौ बोरै खालामबावनांगौ आङो फोरोंबावनोसै गथ'फोरखौ ओमफ्राय बेयाव आंनिबो फैगोन साननैसो उनाव बिदिनो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय दे बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय